सिखावखौ माने जाय मानसि मावदों बे मानसिखौ मोनोबा आं नागारनाय नङा आरो दा बेखौ खनथाम खासै बोख्रांनाया थेवबाबो आं रावखौ जेबो होनाखै बे खनथाम जाखांनानै थांखानानै दिनैहाय आंनि दखानखौ एरखुनो हाखाया दानख'नो हाखाया होननानै नोङो फैसाखौ गालांबा लाङोबा थाइसेबाबो थाइनैबाबो लांनायाव दङ बिसोर सिखावफ्रा। हेलौ लोगोफोर, जोंहा नैबे दखानावहाय माने सिखाव हाबदों जाहैबाय लोगोफोर मोनायावहाय। ओरैथिंजाय दतमा थांबाय, ओरैथिं सेरफांगुरि थांबाय आरो। ओमफ्राय नै आं नोंथांमोननो माबायदि जानानै दं देखायनि, मारै मारै हाबदों सिखावा। नायदो नै लोगोफोर, थिंखौहाय बेखौ खेमसिजों हाखो ना सिखाजों दानख'खो, बेजोंबो दानख'दों ओरै गाहायावबो दानख'दों। ओमफ्राय नै हाबदों जाहैबाय। ओमफ्राय बे नैबायदि माखासे सबायफोरखौ बाहेरायाव माने उइथिं सेरावहाय गालांदों जाहैदों। बे नैबे उइथिं सेराव नङा, बै मोनसे उइथिं सेर दङ बेवहाय। ओमफ्राय जोंना नै दखानदारा नैबे आब'आनो जाहैबाय। आलेगा माबायदि मोनखो सिखावफोरखौहाय बिदि माबा हाबफैजानानै आब'आ? सिखाव ना मा होननांगौ? सिखाव होननांगौ ना मानसि होननांगौ बेखौथ' आं बुंनो हाला। दा मा होननांगौ बेखौहाय ड्राग्स जाग्राफोर ना मा सिखाव ना मा मिथिया। बे खनथाम खासै दरखौ बोखांनाया, दरखौ खनथाम खासै। ओमफ्राय दिनैहाय हासिथारबाय। दा बे जोबोद दुखु नांथाव। बेबायदि आरो आं दाख्लैसो माल सोदोंमोन आङो 6-7 हाजारनि माल, माखासे फानना थांखांबाय, दा माखासे बिदि खालामनानै थांबाय आरो दा बेबायदि आरो। दा आङो दा सिखावखौ माने जाय मानसि मावदों बे मानसिखौ मोनोबा आं नागारनाय नङा आरो मालाबा मिथिबावोबा बेबायदि आरो आङो। दा दुखु नांथाव जिनिसखौ जों गैजाया न'खरखौ जों एसे एनै आफाय उफायजों मावनो होननानै जों जानो होननानै जों मावदोंमोन, होदोंमोन दखान। दा बेबायदि जुदि हिंसानो बिदि खालामोबा होमबा दा लांनायाथ' जेबो लाङाखै, बुस्थु आलाय आथाय खालामनानै गालांजोब्बाय। नैबे ओरैहाय दोननायखौ बै दखानाव दोनहैदों, गोजानाव दस्रा दखानाव। नैबे नुनाया नै बैयाव दोनहैदों, बे बुस्थुखौहाय बैयावसो दोनहैदोंना, बैयाव उइथिंसो दं। दाखोरबारियाव दोनहैदों। दा बेखौ बै दखाननि मानसियासो दोनफैदों आरो दा आंखौ न'आव खिथाहैबाय, आं फैनाय जाबाय आरो दा फैनानै नायफैबाय, दुखु नांथाव फैदों आरो दा। नोंनि दखानावल' बिदि खालामनो मोनबाय आरो? आंनावल' खालामदों, रावनावबो खालामखायाखै। ओरैबो दखान दङ नै लोगोफोर, हरसिमबो दखान दङ। ओमफ्राय एसे देखायफिननि थ' आब', एसे देखायफिनना आब'आ खोन्थाथोंसै मारै मानसिफ्रा बिदि खालामनो हायै जाखो गोदाव सोराव। दरा बेजोंनो बोखावदों। खनथाम खासै, नैबे माबायदि दखान गैया नालाय बुस्थुखौ, दा बेखौ खनथाम खासै बोख्रांनाया। थेवबाबो आं रावखौ जेबो होनाखै। बे खनथाम जाखांनानै थांखानानै दिनैहाय हासिबाय आरो दा। हासिबाय। दा माजों सिखा दानसिगोन ना खेमसिया लामाखौ मिथिला दा बेबायदि। थिङाथ' गोबाथार एसे। बेबायदि दा बिराद दुखु गोनां आरो बे जिनिसा। दा जोंफोर गैया, हिनजाव मानसिनि दखानाव माबायदि खालामनांगौ। दा सिखाव होननांगौ ना मानसि होननांगौ ना फाग्ला होननांगौ, दा बेखौ बुंनो हाला। जाय मानसिया मावदों बेखौ जुदि आं मोनोबा आं नागारनाय नङा बेबायदि। ओमफ्राय फैसानि थाखायसो हाबखादोंब्रा बिसोर। बुस्थुफोरखौथ' सिखावबा, आसल सिखावबा नै बिसोरखौ लांगौमोन। साफोनावनो लांजोबगौमोन, जेबो लाङाखै। डाइरेक्ट माखासे बुस्थुखौ ओरै गारहैनाय जाबाय आरो। दा बेखौबोथ' आं बोरै फानबावनो, दाथ' जानो गिसिगोन ना बुस्थुफोरखौ। दा बेखौ आङो सावनांसिगोन, गारनांसिगोन, आं बेखौ फाननो हानाय नंला। गारनायानो मोजां जासिगोन। आं बेबा मा होलांखो बेबायदि, माबा मोनसे एसिड थिसिड होनानै गालांनो हागौ ना। बायनानै जायोबा बिदि माबा मोनसे बाबो रिक्स थागोन ना। रिक्स थागोन। आं फानला आरो जानाखिया दङ बेखौबो आङो माबा खालामगोन आरो। एसे ना बेखायनो बुस्थुआथ' मोजाङै दंजोबो, जेबो खेङाखै। ओमफ्राय नैबे बयाम, बेबो नै गोरायैनो दं ना, खेङाखै। बेवहाय खमैबो 10थासो दङ दां। ओमफ्राय नै मोजाङैनो दंजोबो बुस्थुआ, होमबाबो आब'आ माने गारसिगोन आरोखि। आंनिबाथ' ड्राग्स जाग्रासो जागोन बे आब'। मोनाफ्राव बेरायलाग्रा मानसिखौ मोनोबानो माने आं नागारखाया आरो। माबा मोनसे एक्सन लानांगोन, जाहाथे माने उनाव मावबावा। बिदि मावबाय थायोबानो माने मावबाय थानाय बिसोर माबालांबाय थागोन, सुबिदा मोनोबानो। ओंखायनो बे मानसिखौ मोनोबा सास्ति होनांगौ, खस्थ' होनांगौसो आरो मोनफ्लाङोबा। मालाबा समावहाय आरो।
दा बे आबौनावल' जानाय नङा आंनावल' खालामदों नै दस्रानावबो मालाबा जानो हागौ जों लागोआवहाय बिदि जाफेरगोन ना जाफेराखैमोन दाथ' नै जानाया सिगांबो जाखांबाय नैबे दखान मोनसेयाव सिगांबो नैबे आयंनियाव ओमफ्राय मोनसे सिगां जाखांबाय नामा आं होनबा दखान होआखै समाव दखान होआखैमोन समाव जाना थांखांबाय आरो खेबसे माल माथाखौथ' सिखावथारबा लांथारगौमोन बे आंनिबा फैसा नागिरदोंमोन आंथ' फैसाखौ गालांखाया जा फाननायखौ लांजोबखायो जेरै दखान हैनोबो आं गालांखायो आरो आं मा बुंबावनो आंनि बुंनायखौ बेयावनो गासैयावनो आं फोजोबनाय जाबाय दा आङो एसे होनबावनोसै जेनेबा फैसानि थाखायसो बेखौ दानफ्लंदों आंनिबाथ' बिदिसोखा बिदिनो माल माथानि सिखाव मोनबा बिसोर गासिबो थिखोना लांजोबगौमोन आरोना दोननाय नङामोन ओंखायनो नोंथांमोनहाबो जुदि दखान होयोब्ला दखानावहाय फैसा थाखा थाइसेबो गालांनो नाङा मालाबा समाव नोंनि दखानावबो जागोन आंनि दखानखौ एरखुनो हाखाया दानख'नो हाखाया होननानै नोङो फैसाखौ गालांला लाङोबा थाइसेबाबो थाइनैबाबो लांनायाव दङ बिसोर सिखावफ्रा ओमफ्राय बिसोर बायदिया मा ड्राग्स जाग्रा जौ फाग्लाफोर जानो हागौ आरो बिदिनो जागोन आंनिबा मानसि मोजाङा बिदि रावबो दानसिया आरोना लोगोफोर ओंखायनो एसे थाल खालामबानो जाबाय दा फैयै फैयै जोंनियावहायसो जाफैबाय माने दस्राफ्राव खोनाखायो आरोखि दखान माबायावहाय खामसालियाव खिनानै गालांनाय दखान सिङाव खिनानै गालांनाय बिदि मालाबा समावहाय माने दखानाव जासे जानानै सिखावनो खिनानै गालांनाय बिदिबो खोनादों आरोना बिराद फाग्ला फाग्ला जाथाय जानानै थांबाय लोगोफोर सिखावफ्रा मारै मारै हाबखो हासिनानै आंबो हाबनायनोसै मा थिकनिकै हाबखो आं हाबनाय नायनो दे लोगोफोर सिखावा आंनिबा सासेल' जानाय नङा सानै साथाम जानो हागौ नङाबा बेयाव हारसिं हाबनो हाया सासे बोखांबाय ओमफ्राय बेखौ ओरै बोखांनानै ओरै हाबदों बियो हाबजाखांबासो ओरै हाबथारबाय आरोना बिदि हाबबाय आरोना लोगोफोर बिदि हाबदों आंनिबा जाला आंनासो आथिं दोलासैमोन नै लागाव दोलाखाबावबायसो थैबायलै आंनासो दोलाबाय र' जाला ओइ खेंहरलाय आं दाबा जाला दोलाबायसो आंना थैखौ देखाय जाया दोलाबायसो आंना आथिङा नायलाय देखाय जायालै थैखौ दा देखाय दा लोगोफोर जोंहा नै आबौआ सावनो नागिरबाय बे जे बुस्थुखौहाय माने बै गोजानावहाय गारना दोनहैदों मोनसे वेटिं सेराव बेखौ सावबाय आरो माने उन्दैफोरा बा मानसि गिदिरफ्रा बिस्कुट पेकेटखौ जानानै बायदिसिना जालाबायबा साननानै आबौआ गावहासो गिदों गावहासो दाय जागोन ना औ बेवहाय बेसेबांनि दंमोन नै लोगोफोर मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठ नय दस एगार' बार' खमैबो बेवहाय 100 थाखासोनि माल दं आरोना ओमफ्राय बिस्कुटआथ' नै बयेमाथ' नों जाहैबावनोसै जानायबावनायसै मा होलांदों जादो नोंस्रा बुरिखाबाय जेबो नङा आइ नाङालै गबाबाय आइया एसेल' बेवहाय नङा बेवसो लागा आंना थिंबावदोंमोन ना नै सिखावनि एक्टिं खालामनाया गावहासो आयौ नै ओरैथिं एसे खाथियाव दे जादो होदोंना होआखै आसल सिखाव ना जौ फाग्ला सिखाव नोंहाबो बे नैबेखौ गिनानै बैखौ जानोसै नै बिस्कुटखौ जाफैनायब्रा थिग गैया ओरै दतमा ओरै खोला जाहैबाय ओमफ्राय ओरैथिं साहा जाहैबाय आरोना ओमफ्राय नैबे जों लागोन स्कुल सावदो दे जेबो नङा जाहैदो जेबो जा बियो नैबेसो बे आसल सिखाव नङा नालाय औ होनाय नङा खोमा जाहैनोसै फैसा खावग्रा औ मिथिगोन लस नै लोगोफोर बेवहाय बेसेबांसोनि थागौमोनबो औ बिस्कुटआ मोनसेयावनो 10 थाखा खमैबो 10टा 15टासो दं दा अयनायनायलाय
गैला बे गैला बेखौ सिखाव लांनाय गारलांनायखौ आं सावफाबाय गिनांलां औ जा दं बेखौ माबानोसै बे नैबे थिरि मिरि माबाफ्रा नै अर खामो बे आलु चिप्सफ्रा डेन्जारसो दखानाव मा दं एसे देखायनांगौ नै लोगोफोर मा दं नै सयाबिन माबा सेम्पु ओमफ्राय नै जाग्रा उन्दैफोर जाग्रा दङ नोंनाबो एखु जाबा मा जानांगौलै आदा दोननांसिगोन औ दोननो होननानैनो जाया माने दोनफैनांसिगोन सिकिमाराखौनो बेबायदि नङाबा जोङो सौनो मोननो हानाय नंला फैसाखौ बहाय दोनोमोन नोंलाय आब' फैसा आंनि दैयाव दोनदोंमोन दैयावखौ मारना गालांखादों ओमफ्राय दा खादायाव गालाङोमोन आरो फैसा गैखाया फैसा गैखाया बे खादायाव दोनो ओमफ्राय बाहायनांगौ गमै दोनखायो आरो आङो दैयारखौबो बख'खायाखै ओमफ्राय नै बे थाइबानि बिस्कुट दंलाजोबो ना दालिफ्रा सुनानै थाङो औ सुजायाना औ बेनोथ' सिनि दङ दालि दंमोन नालाय सिनि दालि संनो थांग्रा दंजोबो सिनि साव सिनिखौ गारसिगोन नोंसो गारो ना मायो गारदो आब' आब'आबो एसे बोरैबा माने बेफोर माबा मोनसे साननानै सुजायाना सिनिया औ माने बेफोरबो माबा मोनसे सानना गालांना गिदां आबाय माने सिनिखौ आङो दाख्लै फाननानै एसेल'सैमोन नालाय बुस्थुआ माने एसिडिस गालांदां गिदां बेखौ बे सुजायाना डाइरेक्ट फुदुंना लोंनांगौ नालाय दा ओंखायनो गिनाय फैदों आरो आं बेखौ दे नोंनि गोसो गारदो गारनोबा आब' नोंनि सायावसो ओंखायनो गारसै आङो होमबा जाबायना आब' औ मोसौ खाहैनांगौ